TSF ni founder Sukumoy debbarma 1980 thuimani bisi 44 bosor wngkha 44 bisi wngkha no tui tini TSF rokni wngwi tini khummo boklaikha tei bongni tui tini palaikha je thui tangnai Tiprasa rokni bagwi dophani bagwi samwng tangnai hinui bini oro chati mwswnglaikha chati mwswngwi khai manjakpaikha TTADC ni chairman debbarma tai TSF ni president tai GS tai EM rok manjakpaikha tai oro phaiwi Sukumoy debbarma no bini thuimani bisingo palailaio 1 minute mono palailaikha 1 minute ni photo tonglaiwi oro palailaikha tai sai khanarokaro TTADC ni chairman bo palaikha no Tiprasa ni bagwi samwng tangnai TSF ni founder hinui sinijak tai TSF ni GS hamulo jomati bo sai khanarokha pokjaknai kokya bo hai borokrokno muitu khai bisi no bo haikhe kotor khe palailaina nango sina nango hinui serai sai khanarokha khwnai tui hamulo jomati GS tamo saka जों थांनायखौ फाइजाक लास्ट इयार जों रो सिनि फाउंडिंग प्रेसिडेंट तेबोनी लगो थैनाय माइटर समाजों बरम रगै जों थांनायखौ स्टोन अनबिल खायता ताकलाय जों तेवैसा जरा हामागै बरकनो मैतो खायगै जों तुमारो खानाय मानेंगो सिनि कयमुं लुकरन अमन तंनाय बरकनि जे थै रय कलां माने अ हाव अम एरेंता थांथों ते लुकुरक तागनि यूथ स्पेशली आंनि रनो कयनाय निरक अजे गुबै लाइफ मानो निरक सिदि तमांगै थांखा जिनि दफानि बरग्रक तमा खायजाखा तांगै खायजाखा सम सिथाय बन बगां आंनि रनो कयनाय जों TSF जे मानसा जिनि दफा जिनि यूथ जिनि स्टुडेंट्स नि बागै जों सामु खायनो दं जों बसकांगो खाय थांनाय बनि बागै अमताय हिस्ट्री रगनो जों पखांखे आमा अंगलाक यूथ रगनो जिनि फ्यूचर बनि बागै जों स्पेशली यूथ निरगनो जों कयनाय अमतेहाय हिस्ट्री रगनो निरगता पकदि जों TSF दिनि अरो जों सिमि पालागि मान तै कामिनि बरक सिम हायबनो जों कयनाय बसकांनि सालो अम तिप्राहासते गोनां गैनो पालाय जाकथों होनै अमंखा बरक बरनि नुखुंनि बागै बरक थै रमानिया अम चिनि जत्त दफानि बागैनो बनि बागै निरगनो कयनाय निरग अमतायखे निरग सना सपोर्ट खायदि जे मानसा जों निरन बाय खायनो दं बनि बागै बिसिब्रोंनो अमतायखे बसकां गबो पालाय जाकथों होनै आं निरगनो कयनाय तै नुखुंनि बरक रक कामिनि बरक रक निरग खाता थैदि निरगनि जे अमतायखे लांमा कमाय थांमानि आम एरें थांला निरगनि मैतो जों ख्लायनि दंगो तै ख्लायजागै थांनाय होनै जों निरगनो अमनो कयमो बसकांनि सालो जों खा खायगै तै बुकतरखे अ प्रोग्राम तै माइटार्स जेनो जों पालाय जागोन होनै जों हामबाय।